खन्थाइनि मुं गोरबोनि सैनाय। खन्थाइखौ लिरदों नरपति ब्रह्म। गोरबोनि सैनाय। सानजानिफ्राय फैनाय आलायारन सान बायदि जारौ रौ रैरुब महर लानानै थुलुंगा होफैदोंमोन नों आंनि उन्दुसिना थानाय मोजां मोननायनि गोरबोखौ। थफिहांदोंमोन गोसोनि दरखङाव बिबारनि रानि गलाब बिबार महरै। सुजुबायमोन गोसोआव बे समायना मुलुगाव नोंजोंनो थैस' थांस'नि समायना सावगारि सुजुलांनो। नाथाय संसारनि अननाय गैयै अन्थाइ बिखा गोसोआ जोंखौ जारिमिन सुजुनो सुजुग होआखिसै। दान्दिसेनि समावनो मेगन गोसा बारहुंखाया मबेनिफ्रायबा फैनानै मेगन नोजोरनि बेसेबा गोजान मिथिस'हायै खालामना गालांबाय। नाथाय दिनैसिमबो गोसोनि नोजोराव नुजाफैबाय थायो नोंनि बै दाउ मैनानि राव आरो फंलें महरा। मोजां मोननायनि बारजों बिलिरलांजानाय आंनि गोरबोआ गले गले दाबो बुङो। खेबसेनि थाखाय जोबथि नुजाना गोदै राव होफै, अब्लानो मोजां मोननायनि मैजों बुब्लि जानाय आंनि गोरबोआ एसेब्लाबो गोजोन मोनगोन। गोजोन्थों।